औ मा सना बिबि नोंनि थाखाय आङो माने सारप्राइज दङ मिथिबाय ना सारप्राइज मा सारप्राइज सना जारौ आंनि सारप्राइजखौ नोङो नोंनि मेगनजों नायनो हागोन र वेट एन्ड वाच अके आं लायगासिनो माथो सारप्राइज लाबोलायखौ आंनि सनाया हिनजावखौ खिन्थु बिराद मोजां मोनखादों दे आङो आंखौ अनग्रा आंनि केयार खालायग्रा जुगामिया बिराद मोजांखा मानसिया मा दाबो सफैला बे सिखिरियालाय ओरैनोसो बुंदों नामा बियो जुदि बे सिखिरिया आंखौ ओरैनो बुंदों फैगोन होननानै थगायदों फैगोन होनना बुंनानै जुदि फैया आंनिख्रुइ गाज्रि रावबो जानाय नङा हनै फैबाय एक्टिं शुरू लाभ स्टोरी शुरू आइदे आंनि खर'आ हाला दानसोरां सिखिरि नों सफैबाय ओइ सैमा बोराय एम्फौ नांदोलानाय मा बिफोरो मा हो मा बेलाय बे सामुलादा बायदि मेगन थाइनैजों नुवाखै नोङो मा बियो बे सामुलादा बायदि गिदिर गिदिर मेगनखौलाय मानथो लागारदों नुवाखै मा बियो लटारि टिकेट आंनि सिगाङाव उल्था बाथ्रा बुंनो फैनो हालाय नोङो सैमा दंग्ला हौवा आं मिथिगौ बेबो लटारि मानो लादों नों बिखौ टिकेटखौ हो हाजार बार बुङो लटारियाव टिकेट दादानसै होननानै साला सैमा दंग्ला हौवा नोङो थैनो रोङि फाग्लि हौवा बेफोरखौनो दानै नोङो फैसाफोरखौ एखे नों फैसाफोरखौ खेरायजोबो नोङो फैसाफोरखौ हगार हरजोबो बेफोरखौ बायनो हे आं खामायो आं खस्थ' खालायो बे लटारि टिकेट दाननायखौबो आं नोंनाव सोंगोन मानो सोङा सोंनांगोन नों आंनो मानो सोङा हो ओंखाम संबा ओंख्रि संबा सोङो माथो हो मा ओंख्रि संदों बिमा होननानै बेखिनिखौ सोंनो हाया साला फाप्पिया बोसोरावनो 100 खानसो दानगोन साला फाप्पि बेखौथ' दानो बे थिर नाथुर बेखौबो दानगोन माब्ला थिर दानाय नुखो नोंलाय आंलाय बे लटारिखौसो गेजेर दानखायो माथो आगोलनिफ्रायनो आंहा सेंग्रा समनिफ्रायनो दानखायो नोंखौ हाबा लायिनिफ्रायनो मोनथिबाय नोंनाव सोंनानै आं बेफोरखौ दानगोन नामा फाप्पि फैसा गरनैसो खामायनायखौनो बिराद लेबेलला नोङो हो समनि थाखाय होनदों दे खिन्थु आङो बिफा फाप्पिस्ट' बिफा मोनथिखा खिन्थु एबार जुदि आङो न'आव जुदि बेबायदि लटारिनि टिकेट नुयो सावफ्लेजोबगोन आङो सयथिनिबो सयथि 100% सयथि सावफ्लेजोबगोन आं बिखौ सावहैगोन आं हर फाग्लि हिनजाव नों जेबो मोनथिया बेफोरखौ आंनि लटारि हर आंहा नाम्बार नांनोबो हानाय बेफोरो खबरदार खिन्थु आंनि बुस्थुफोरखौ बेबायदि आखाइ दालागायसै आरो सावनो होननानैथ' दा बुंखासै मोनथिखा नोंबो खबरदार एम्फौ नांनाय साला दिनैनिफ्राय नुल' आं नोंखौ दिनैनिफ्राय जुदि नोंखौ बेबायदि टिकेट बायनाय नुबावो आं जुदि सावनानै गारनो हाया आंनि मुङाबो बनिला नङा है खर' फाग्लि हिनजाव नै नोंखौ फाप्पिथ' थैनो रोङि हौवा साला थैगारगाराबो जायो पेन्सनखौ आं मोनजाबाय थागोन खुसिनो बेफोरबायदि अगियानि फाप्पि हौवा दामब्रा हौवा मोसौ दामब्रा हौवा रावहाबो गैया आंहासो साला मुङावसो साख्रियाला गरसे फैसा मोना साला फाप्पिया साला बोरमा फानाबा दाउ फानाबा दख'ना गांसे लानो हाया आङो सैमाया साला थैगारगाराबो जायो साला पेन्सननि फैसाखौ मोनबा आंहा रंजा खुसि जानो हागोन गथ'फोरजों बे थैगारगाराबो जायो नैरा टेंटेना सारप्राइज मा सारप्राइज बेलाय सना मा बियो सना मा बियो होननानैसो सोंबाय नों एसेबो आन्दाज लागायनो हाया नामा बियो मा जानो हागौ दे मा बेलाय माथो मायबा आल्ट्रासाउन्ड बायदिसो नुदों मा बियो आरे सना सिनायाखै मा बे आल्ट्रासाउन्डआव मा जानो हागौ दे आरे बिग सारप्राइज लाबोदोंमोन आं नोंनि थाखाय नों आरो सारप्राइजखौनो हमनोनो हायासै गेस खालामनो नोङो मा जानो हागौ बियो गेस मा जानो हागौ आंनि गोसोआव जेबो फैयाखै माथो मा देलाय नोंनो खिन्थालाय मा सारप्राइज नों बोराय भदा मोसौ बोरायालाय मा मोनथिनो थारमाने नों आंखौ अना आंनि गथ'खौबो अना जेबो केयार खालाया बेनिखायनो बे बुस्थुआ मा नोङो नुनानैबो हमनोनो हायाखै
आरे सना मानो बेबायदि बुङो जारौ सना रानि आंनि जिउसो नोंसोरो नों आरो आंनि गथ'आ मानो बेबायदि बुंदों मानो अना होमब्लालाय मानोथो सिनायाखै अ बुजिबाय दे जोंफोरनि बेबिनि आल्ट्रासाउन्ड ना बियो मा हार्टबिट फैबायानो नामा हार्टबिट नङा हार्टबिटआथ' उननि खोथा इन्टारेस्टिंनि बयनिख्रुइबो गुड निउसआ मा जाबाय जोंफोरना हौवासा गथ' जागोन बेबि बय जोंफोर बेबि बय मोनसिगोन हौवासा गथ' मा सना हौवासा गथ' माबोरै मोनथिया नोङो बेयाव हौवासा गथ' ओंखारगोन माने हौवासा गथ' जोनोम जागोन होननानै डक्टरा खोन्थायो दा बिखौ इलिगेलसो खोमा माथो डक्टरफोरा खिन्थाया माथो हौवासा जागोन ना हिनजावसा नों माबोरै मोनथिगौ सना जुदि बे खोथाया थारमार आंहा आरो जिउआव जेबो नागिरनो गोनां जेबो मोननो गोनाङानो गैला आंनो ओरैनोबाबो सासे हौवासा गथ' नांखागौमोन आयौ नों मा एसे आंनि थाखाय माने आंनि थाखाय नोङो लाखि आंनि नोङो लोखिसो नोङो लोखि नों आंनो फिसाज्ला गथ' होसिगोन नों आंनि थाखाय लोखिमार सना जुगामि नों फैनाय लोगो लोगो नुदोंना मोजां खबर मोनलायबाय आं हौवासा गथ' मोनसिगोन फिसाज्ला बेनो आंनि जिउनि बयनिख्रुइबो गिदिर सिमांमोन आङो हिनजाव गिदिरजोंबो हौवासा गथ' लुबैखायोमोन नाथाय बिजों मोनासै दा नों आंनो हौवासा गथ' होसिगोन बुं नोंनो मा नांगौ बुं आंनो बे न'खरनि गासैबो धोन सम्पथिखौ नांजोबगौ बुं सना जुगामि नोंनो मा नांगौ आं दिनै बिराद खुसि नोंनो मा नांगौ बेखौनो होगोन आं बुं आरे सना आंनोलाय मा नांगौ नोंथ' सासे इसोरसो आंनि थाखाय नों बायदि इसोर हौवाखौ आं मोनदों आरो मा नांबावगौ एसेबां अनसुला मा नांबावो आंनो खालि नोंनि अननायखौल' नांगौ थैजासिम आं जेनेबा माने आं थैजासिम नोंजोंनो जेन थानो मोनो बे न'खरावनो थानो मोनो बेल' आंनि इसोरनिसिम आरो नोंनिसिम खावलायनाय माने मा बुंनो आरो आं नोंनिफ्राय गोजान जानो हानाय नङा नाथाय नोंनि फिसाजोआ आंखौ गोजान खालायनो नागिरो दिनै माने बे सुखुआ आंखौ थेवबो आं नोंनिल' अननाय नांगौ आरो ना अरे जुगामि सना नों मानो बेबायदि बुङो नोंथ' आंनि जिउसो दाथ' आरो आंनो फिसाला जोनोम होबावगोनसो नों आरो आंनि फिसाला बेसे रंजा खुसि थागोन बे न'आव हेपि फेमिलिसो जाखासिगोन दानिया माबार नों मोजाङै केयार ला दे आंनि फिसालाखौ जेबो जानो होनाङा जेबो जानो मोना खिन्थु मोजाङै नों केयार ला गथ'खौबो केयार ला जेबो मावनाङाखै दे खिन्थु दिनैनिफ्राय जनाय जालाय जलाय उन्दुलाय बेल' जेबो खस्थ' मावनो मोना खिन्थु आंनि फिसालाखौ खस्थ' दा होसै औ सना मावा आङो जेबो फिसाज्लाखौ जेबो खस्थ' होआ दिम्पोल नोंनि बोरबादि सुरु दानसोरां दा सिखारसै आं दौर' आं हमगोन सिखारथ'नाङा मा जाखो दे हरखाबनो नोङो दानसोरां गिनायसो मोनसिनबाय आङो बांद्राय मोनदों नामा खर' गिदिंनायखौ थौ हस्पिटालाव थांनि मोनथिया हरखाबनो खर' गिदिंबाय उइकनेस जादों जानाय लोंनायबो मोजां जायाखै थानायफोराबो मोजां जायाखै उन्दुनो मोनाखै उन्दुनोनो मोजाङै मोनाखै आङो बिराद उइक मोनथारदों लोमजादों नामा खर'आ गुदुं जादों नामा खर' गुदुं नङाबाबो बारा खर' गुदुं जायाखै माने आङो खर'आ गिदिंदोंसो आंना लोमजायाखै आङो उइकनेस आरो माबा जादों दा हमनोनो हाला औ खर'आ गुदुं जायाखै बारा हाला आङो बिराद गिदिंदों थौथ' होमब्ला खाथियाव हस्पिटालबो गैया फार्मासिफोरावनो थौलाय देखायना लाबोनि माथो जाखो नोङो नोंनि लोगोफोराबो माबायदि दानसोरां नोंखौ खामानियाव लिंहरनानै एसेबां इम्पर्टेन्ट खामानि दङ लिंहरदों होननानै खामानियाव दा बेबायदि मानसिखौबो नायला आरो नोंखौ बेबायदि आलाय सिलाय थानोबो जायगा होआखै जानोबो जेबो गैया मु गैया बेबायदि खालायो नामा सोर लोगो नोंखौ बेबायदि आलाय सिलाय खालायदों लिंबा लिंनानै रायगोन आं हर फन नाम्बारखौ सोर बियो लोगो माने सिखिरि दा सोरखौ मा बुंनो बिसिनिबो दाय गैया दा नोङो हेल्प खालायनो फैदोंबा प्लिज हेल्प खालायदो आरो आंखौ नङाबा आङो मोनथिला
मा खालायनो आं बेखौ बेबायदि अबस्थायाव गारनाबो थांनो हाया जोंहानाव लाना थांसै खोमा साननैफोर थाबा मोजां मोनगोन रेस्ट मोनब्ला बेबायदि एसेबां माने मा खालायनो आं एसेबां आं लाइकबो खालायो बे सेंग्राखौ बेबायदि अबस्थायाव बेबायदि गारनाबो थांनो हाया न'आवबोसो रायगोनसो नामा लाना थांब्ला है जाजायो जासिगोन दे लाना थांसै बेखौ जोंहानावनो मुलि जाहोनानै मा सानखौ नोङो दे फै सिगां आप लोग ये हमेशा याद रखना कि हम एक टीम है और एक बात आप लोग हमेशा याद रखना और अपने जहन पर रखना हम कहीं घूमने नहीं जा रहे हम दुश्मनों को हराने जा रहे हैं और जो गंदे लोग हमारे देश को खोखला कर रहा है अपने हिंदुस्तान में रह के अपने भारत देश में रह के खुद की देश को जो लोग खोखला कर रहे हैं ना हम उन लोगों को खत्म करने जा रहे हैं इस मिशन में हम सिर्फ 7 लोग ही जाएंगे मैं और आप 6 और हम 7 लोगों को मिलके ही ये मिशन खत्म करना पड़ेगा आप फिक्र मत कीजिए सर उन दुश्मनों को हराने के लिए हम 7 लोग ही काफी है हाँ सर बस आप ऑर्डर दीजिए सर और कोई दूसरा बैकअप तो नहीं होगा ना सर गुथाल इस बारे में अभी मैं कुछ कह नहीं सकता बस अभी हम ये उम्मीद कर सकते हैं कि हम जितने लोग भी जाए उतने लोग ही वापस भी आ जाए दुश्मनों का सर्वनाश करके यस सर हम उन दुश्मनों का सर्वनाश कर देंगे उन गद्दारों के लिए उन दुश्मनों के लिए हम 7 लोग ही काफी है सर हम सब लोग उन लोगों को खत्म करके वापस आ जाएंगे यस हमें यही उम्मीद है आप लोगों से सर हम लोग सिविल ड्रेस में ही जाएंगे ना यस हम सिविल में जाएंगे इस मिशन में हम अपना असली रूप नहीं दिखा सकते और एक बात आप लोग को फिर से बता देता हूं अगर हम में से कोई भी दुश्मन के हाथों पकड़ा जाए तो हम कभी भी अपना असली रूप हम कौन है क्या है ये हम नहीं बताएंगे चाहे हमारी जान क्यों न चले जाए हम नहीं बताएंगे ठीक है करेक्ट यस सर भारत माता की जय नै क्रिमखौ लागाय आलुनाया मोजां मोनगोन मैया लागायनाया मोजां मोनाखै दस'हाय औ बे नङा बे मोनसेया गुबुनसो आंना जे साहा गुदुं गोग्लैदोंमोन खामनाया बेबो बे मलमखौ लागायनानैनो मोजां जादोंमोन नोंबो लागाय बेखौ मोजां मोनगोन ए नंगौ औ आं मैया नागिरना मोनाखैमोन अबावबा दोनफ्लांनानै दिनैसो मोनदों नै बेखौ लागाय ओमफ्राय हरावबो उन्दुनायाव माने उन्दुनायनि सिगां लागायना दोन दाहाय लागायसिगोन नामा आइ बे एसे खामानि मावनो दङ आंहा आयै मा खामानि मावनांगौ दं नोंहालाय आं मावगोन ना नों बेखौ लागायलाय मा मावनांगौ दं आं मावगोन नों खालि मलमखौ लागायग्रो दे हर होमब्लालाय बनबो बुथुम दङ बारियाव एसे बुथुमनांगौमोन नों हागोन बन बुथुमनो मानो हायाखै मा एसेबां अनसुलि नोङो आइ सना नों बायदि बिहामजो बयबो मोनथों नों बायदि अनग्रा अनसुलि बुजिग्रा बेफोरबायदि बिहामजो मोनब्ला न'खरा मोजाङैनो सोलिलांखागोन नांज्लाय खमज्लाय जेबो जानायानो नङा नों बायदिबो आयै नों बायदि बिखुमजो थाबोला न'खराव जेबो नांज्लाय खमज्लाय जानाय नङा मोजाङैनो सोलिलांनो हागोन दे नै माबा बनखौ लायनो थांब्ला बारियाव बे जिबौफोरबो दंसोयो एसे माबाफोरखौ हाग्राफोरखौ गन लाना सिगाङावनो माबा खालायग्रो दे बेबायदि खालामनानैसो थां नङाब्ला गिनाय मोनसै आं जिबौ दंसोयो जागोन दे अनसुलि आइ बेनिफ्राय र' बे सिखिरिया अबाव थांखौ आं बेनो मोनसे खामानि थिनदोंमोन मुस्रा सानो होदोंमोन माबा आयै बियो ओंखारलांदों सोरबा लोगो लोमजादोंनो बेखौ नायनो थांदों सोर लोगो लोमजाखौ अबाव थांदों बियो गथ'आनो खोन्थायाबो मायाबो जेराव थाङो मायो ब्लड ब्लाड ओंखारलांलाबायो खेबसेबो खिथाया आंनि सिगाङाव अबाव थाङो अबाव मायो सोर लोगो लोमजादोंनो रंजालि नामा खिन्थायासै बियो फै रनि आं दंना नों रावखौबो गिनाङा आंनि न' नों गोसो बायदि थानो हागोन पापा फै रनि गिनो गोनां जेबो गैया फै आइदिमफोर मा पापा नैबे आंनि लोगो रनि औ लोगो दे पापा दिनैनिफ्राय रनिया आंनि न'आवनो थागोन मा
मा बुंदों नोंहाय माने ओरै फैलाय नों फैलाय नोंजों रायलायनो दं आंहा एसे पापा आं उनाव रायज्लायगोन आं रनिखौ रुमसिम दोनना फैनि आइ डिम्पोल मा खालायदों नोङो अबेनि सोर मा खाना मानसि लानानै फैदों नोङो सोर रनि बियो सोर खाना मानसि बियो नों जोंनि न'आव मानो लाना फैदों बिखौ अबेनि भिखारि बियो अबेनि सेंग्रा अबेनि मानसि मिथिया हसिया सोर लोगो ओंखारखौ नोंनि बे खाना लोगो हो आं मोनथिनायावथ' नोंहा रावबो खाना लोगोआनो गैया लाखिया आं बेखौ आंनि न'आव बेखौ लाखिनो होनो हाया आङो नंगौ नामा पापा होनब्ला आंबो थाया बे न'आव ओरै फै नोङो ओरै फैलाय आइ नों मा न'आव कल खालायदों बे खाना सेंग्राखौ आं आंनि न'आव मानो लाखिनो अ नंगौ नामा पापा होनब्ला आंहाबो जोबथि खोथा बेनो होनबा आंबो बे न'आव थाया आंनि जेसेबां मोननो गोनां आंनि न'आव धोन सम्पति दङ आंनि न'आव खायना हो दानो आरो दिनैनो बे न'आव थाया आं एक सेकेन्डबो मा बुंदों नोङो डिम्पोल खर' जेबो गैला नामा नोंहा आरो बे सेंग्राया सोर नों जे बेखौ बे न'आव लाखिनो नागिरदों बे खाना सेंग्राया सोर मानो सोर होनना सोंदों पापा नोङो आं बुंदोंना आंनि लोगो होननानै नोंनि लोगोबा मानो थागोन बे बेयाव आंनि न'आव मानो थागोन न' गैया नामा बेहा पापा नों नोंनि हिन्जाव उन्दैखौ आंनाव सोंनानै लाबोदोंमोन नामा नों दि आंनि लोगोखौ बेबायदि कुइसन खालायदों आंनि लोगो बियो आंनि गोसो आंनि न' आं लाबोगोन बे धोन सम्पति बे न'खराव आंहाबो हक दङ मोनथिबाय आंनि आइनि धोन सम्पति बेफोरो आं जायखौ गोसो बेखौनो लाबोगोन नों नोंनि गोसो बायदि नोङो बे 2 नाम्बारखौ लाबोदों बाजारिखौ हिन्जाव खालायनानै दाथ' आरो मा बुंबावनो लाजिथावना खोथा गथ'नि बिफासो जाबावनो ओंखारदों नोङो आंनि बेबायदि बैसोआव आंखौ बेफोरबायदि कुइसन दा खालायसै पापा फ्रियावनो जायाखै आं बेयाव आंनि बिमानि सम्पतिखौसो जागासिनो आङो नोंबोथ' नोंनि गोसो बायदि जायखौ गोसो बेखौ लाबोनानै दोनफैयो आंनि न'आव आंनि आइनि न'आव थ' आंबो गावनि गोसो बायदि आंनि जायखौ लाबोनो गोसो आं बेखौनो लाबोगोन आंनि गोसोसो आंनि न' जायखौ लाबोनो गोसो बेखौ लाबोगोन आं डिम्पोल सोर सेंग्रा बेलाय